Hi everyone, welcome back to my channel and welcome back to another vlog. ओमफ्राय दिनैनि आंनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौ बरायग्रोबाय। दा जोङो बैसागुनि एसे सेलिब्रेशन खालामनो थांगासिनो गामियाव। फिल्डआव जादों आरो प्रग्रामा। गानबायनि बर'नि ट्रेडिशनेल आर'नाइ, दखनानि गस्ला आरो गामसा गानदों। अब्ला आंनि भिडिअखौ जुदि नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। दा जों थांगासिनो दङ। ओमफ्राय लोगोफोर देखायबाय थाला आङो मोनखासिगोन बैनो फिल्डआ। जागायबाय नै दा जोंनिया प्रि बैसागु मोसाहैदो बाजै दंफायो आंजों। रंजानो फै दा नै मिउजिकेल चेयार खेला जानो नागिरदों। उन्दैफोरनिया जोब्बाय, दा एसे स्ल' गेदेरफोरनिबो जादों। Adana beakhai. Nei share khelo jana ma baidi monkho. Konthong maila badeng. Dei. Ha. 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 Dei. Dei. Ha. Dei. Ha. Dei. Hi everyone. दिनैहाय नै सेकेन्ड डे बैसागु फालिनायनि। दायो जोङो बैसागु जानो फैदों। मोसानानै दा देखायगोन नोंसिनो। नायलांबाय थाबानो जाबाय। आं जुदि फार्स्ट टाइम त्यसमा बैसागु मोसाग्रा सिख्लाफोर जों मोसागोन दाहाय। ओमफ्राय दायो जोङो मोसानो फैबाय, ओमफ्राय ओंखाम जानो नागिरबाय।
नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ ब्लग भिडिअखौ आरो अननानै नायनानै लाइक माने साबस्क्राइब खालामनानै हो चेनेलखौ ओमफ्राय लाइक खालाम शेयार खालाम गोजोननाय थाबाय ओरैबो दङ दा रायजोफोर ओंखाम जागासिनो जाखांबाय नैबे जोंनि आयं सिब्रा जाखो आयं गावनि आन्था जानाय जागासिनो मोनहा ओंखाम जाखांबाय मालाय नानि मोनहा बोरो जाखांबाय फैदो जोंहा मा जायो आं गिना ओंखारबाय हाय लोगोफोर नै जों गामि मन्दिरा ब्रह्म मन्दिर ब्रह्म मन्दिर ओमफ्राय नैबे फिल्ड बैयावनो जादों प्रग्रामा ओरैनो गैया फिसासो बानायदों फट' लादों नैबाव जुगामि जों दा फट' खेबनो फैबाय बैसागु बोथोरा होंगो-दोंगो मानसिनि भिरा खलमबाय नोंनि महरखौ सोरांस्लाबै नुफैग्रोआब्ला नोंनि आखाइनि जौ बिदै मोनलोंग्रोआब्ला बैसागु बरायनायखौ बैसागु मोना सना बैसागु रंजानायखौ इन्टारेस्ट मोना बैसाखांनानै नोंखौ लांनोसै सना बैसागु जोबखांनानै न'मा न'आव थै